खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बे रंजाफु बुब्लियाव सफैदों बिपिएफनि बिजाथि एबा दिनै आसामनि बिसायख'थिनि भट साननायनि गिबिसिन फोसावजानाय देरहागिरि बिपिएफनि एमएलए बिथाङा सिडली चिरां बियाबनिफ्राय कन्टेस्ट खालामदों बड'लेण्डनि इएम हाग्राफोरनि इएम बिथां पानिराम ब्रह्म बिथांखौ खुलुमनाय होदों नोंथांनि बे जयास बुब्लि रंजाफु बुब्लियाव जों नोंथांसिम सफैबाय जे दिनै नोंथांनि रिजाल्टआ माने गिबि खेबनि थाखाय फोसावजाजेनदों जे नोंथाङा आसामनि एमएलए जाबाय नोंथांनि गोसोआव माबायदि मोनदों मोजां मोनदों खोब मोजां मोनदों दा बेनि थाखाय दिनैहाय आङो सिडली बियाबनि 19 सिडली बियाबनि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो सिंनिफ्राय आं धन्यबाद होदों लोगोसे जेसेबां कर्मिफोर दङ बिथांमोननोबो धन्यबाद होदों आरो स्पेसियेलि जोंना हाग्रामा सारनो आङो धन्यबाद होदों खारन बिथाङा दिनैहाय बिथां मा खालामदों सिडली समष्टिनि बिजाथि हिसाबै आंखौ थिग खालामनानै दिनैहाय बिसायख'थि गेलेहोदों आरो बे हिसाबै आङो माने देरहानानै सिडली समष्टिनि एमएलए हिसाबै मावनो मोननायनि सुबिदाखौ होदों आच्छा नोंथाङा एमएलए देरहाबाय दिनैनि समावहाय रायजो राजा रोजा सुबुङा नोंथांखौ दिनै हामबाय होफैदों आरो बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा मेसेज होनो नागिरो आं गासिबोनोबो धन्यबाद होदों खारन एसे आवगाय बुंबाय रायजो राजा गासिबो पार्टी कर्मिया माने दिनैहाय माने आंनो भटखौ होदों दिनैहाय बिथांमोनहा जुदि आशीर्बाद खालामाब्ला बिथांमोनहा सहाय खालामामोनब्ला आं दिनैहाय देरहानो हानाया सम्भब नङामोन बेखायनो आं बारे बार धन्यबाद होदों जे बिथांमोनखौ माने आंखौ दिनै देरहाहोनायनि थाखाय आच्छा नोंथांनि फार्स्ट कमिटमेन्ट हिसाबै नोंथाङा रायजो राजानो दा मा आसा होनो नागिरो दा कमिटमेन्ट हिसाबै बुंनो थाङोब्लाथ' दिनैहाय सिडली बियाबनि 19 सिडली बियाबनि जिहेतु आं दा एमएलए जाबाय एक नम्बर दायित्व'आनो जाहैदों जे जिखिनि जोङो खोथा होदों रायजोफोरनो जिखिनि खोथा होदों बे खोथा होनायफोरखौ आं आखरे खामानि मावनांगोन आरो बेजों लोगोसे बिटिसि ओनसोलनि जौगाखांनायनि थाखायबो आसाम एसेम्ब्लिनिफ्राय थानानै आङो बेखौ मावनांगोन आं बेखौ आंनि एक नम्बर दायित्व होननानै सानो खारन रायजो राजाफ्रा दिनैहाय आंखौ एमएलए फाथायहरनायनि एक नम्बर माने माबायानो बिथांमोनहा लुबैनायानो जाहैदों ओनसोलनि उन्नतिनि थाखाय नोंथाङा इएमखा बड'लेण्डनि बे हिसाबै नोंथाङा दा एमएलए थिसनजाबाय एबा माने देरहासार जाबाय एमएलए जाहैनानै नोंथाङा मन्थ्रिथ' मोनखानांगोन दा आंथ' एम हिसाबै दा आङो जिहेतु आं दा माने केन्डिडेट जानानै एमएलए गेलेनानै दा एमएलएबो जाबाय दा आं एमएलएआनो आंखौ एमएलए होनांसिगोन दा मन्थ्रिनि खोथायाव आङो बेखौ बुंनाय नङा खारन बेखौ लुबैबानो जानाय बुस्थु नङा खारन जोंहा हाइकमान्डनि खोथा दङ जोंहा मान होजाथाव हाग्रामा सारनि दङ जोंहा डिसिप्लिनजों थांनांगोन बे गतिके हाग्रामा सारानि सिन्था हाग्रामा सारनि सायावसो निर्भर खालामगोन बेखौ माने आङो माने देरहादों होननानै मोनथारनांगौ होननानै बे उफ्ले माने माबा जानला मोनला माने होनांगौ होनोब्ला बे थिग जानाय नङा आच्छा थारमाने ओरैहाय जादों आरो एमएलएनि जिनिखि केपासिटि आरो इएमनि केपासिटि बेवहाय सफा माने डिफारेन्स थायो तफात थायो माने क्षमता इएमआ जोबोद क्षमता गोनां आरो माने फान्ड एल'केसन खोथा थायो फान्ड एल'केसना माने नोंथांनि इएम जानायावहाय 200-300 क्रर थाखा नोंथाङा डिल खालामनो हायो नाथाय एमएलएआवथ' माने बोसोराव 1 कोटि थाखा एल'केसन थायो दा बे हिसाबै नोंथाङा माने एमएलए जाहैनाया मोनसे पदबि हिसाबै डिग्रेड जाहैनाय बिदि जायो नङा बेथ' थिगैनो दं एएमनिफ्राय माने एएमआ जाहैदों बिटिसि ओनसोलनि मन्थ्रि होनजायो आरोखि आरो बे हिसाबै बाजेटआबो मोजां मावनोबो हायो आरोखि दा एमएलए हिसाबै थुलुंगामूलक भाबै जे नोंथाङा जेखौ बुंदों आरोखि बे खोथाया नंगौब्लाबो आं मोनसे खोथा बुङो जे एमएलएआव थानानैबो नोङो अनेक गुन खामानि मावनो हायो खारन माने जोङो एमएलए जाहैबाय जों गोबां मन्थ्रिजों लोगो मोनहैगोन गोबां बिभागनि बिथांमोनजों जुदि
बिथांमोननि खाथियाव जुदि थांनानै बा बिथांमोनजों जों लोगो जानानै जुदि स्किम बियोब्ला आसनि बियोब्ला खारन जोंथ' रुलिं जाखाबाय जोङो एलायन्स जाखाबाय बे हिसाबै जोङो माने आं बुङो आरोखि माने एमएलएफ्रा स्पेसिफिक मोनसे डिपार्टमेन्टनिल' जानाय नङा एमएलएफ्रा जागोन बेवहाय जेसेबां डिपार्टमेन्ट दङ मन्थ्रिफोरनि बे डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो बिनानै लाबोनो हागोन दा जों बिनानै लाबोनो हागोन खोथाया जाहैदों बे जाहैदों एमएलएफोरनि सायाव निर्भर खालामगोन जायसिबां माने माबागोन माने दिसपुराव मन्थ्रिफोरखौ बांसिन माने लोगो हमगोन रायलायगोन बे मानसिया बांसिन आसनिखौ लाबोनो हागोन जेनेबा उदाहरन इरिगेसन मन्थ्रि जाहैबाय बे इरिगेसननि थाखायसो बांसिन मोनो खिन्थु सासे एमएलएआ इरिगेसन मन्थ्रिनिफ्रायबो लाबोनो हायो पिडब्लिउनिफ्रायबो लाबोनो हायो वाटार रिसर्सनिफ्रायबो लाबोनो हायो इडुकेसननिफ्रायबो लाबोनो हायो जेसेबां डिपार्टमेन्ट दङ बेनिफ्राय लाबोनो हायो दा बे हिसाबै आं सानदों माने एमएलएआबो माने गोबां माने खामानि मावो लाबोनानै जायगानि मानसिनो सुबिदा होनो हायो आच्छा दा मन्त्रि सभायाव बिपिएफआ माबायदि बाहागो मोनगोन नोंथाङा मा सानो जुदि एनडिएजों जिहेतु दङ बे जोंहा गोजौजों गोजौ रायलायनाय दङ बेखौ जोंनो दा मिथिथ'वाखै खिन्थु मन्थ्रिया मोनगोन थारमाने नुनायाव दिनैहाय मा जादों जे 102 गासै एनडि हिसाबै देरहादों बिजेपिनिफ्रायनो 82 माने देरहाबाय आरो बिपिएफनिफ्राय 10 एजिपिनिफ्राय 10 दा बे हिसाबैहाय गोबांथार बिबांनि एमएलए बिथांमोना देरहाबाय बिजेपिआ अब्ला बिजेपिआ माने गोबां माने एजिपि आरो बिपिएफनो सिलौथार होगोन बायदि नुहुरो नोंथांनि बानबुंथिया मा बे खेथ्रआव आं बेखौनो बुंनो नागिरदों जिहेतु जों एनडिए जे बिटिसि ओनसोलाव बेसेबां मन्थ्रि होयोब्ला साबसिन जागोन मावनो हागोन बेखौ जोंनि हाग्रामा साराबो मिथिगौ जोंनि हेमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टाराबो मिथिगौ गतिके बे बुजाफोरानि गेजेराव फैगोन बुजाफोरानि फैगोन ओंखाय एनडिए एखे लोगो नङा होमबा बे हिसाबै नैबे बिटिसि ओनसोलाव खयजन मन्थ्रि होनानै माने बिटिसिखौ साबसिन खालामनो हायो बे सिन्थाधाराया दंलायखायो एनडिएआव इउपिपिएलखौबो दं होननानैहाय हेमन्त बिश्व शर्मा एबा बिजेपिनिफ्राय बुंबाय थादोंमोन नाथाय दिनै बा इउपिपिएलआ बिजेपिजोंनो कन्टेस्ट खालामनानैहाय आरो बिपिएफजों कन्टेस्ट खालामनानैहाय दिनै रिजाल्टआव 0 जाबाय बे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों 0 जानायखौ माने दानि जेनाखि राजनितिक खोथा फैबाय नेसनेल पार्टि बिसोरो नेसनेल पार्टि बिजेपिआ बिराद गिदिर पार्टि दा बे सासेबो एमएलए मोनैखौ बोरैहाय दा बिसोरो लानो ना होनोबो हागौ बिथांमोनखौ लाफानांगौ 3 गाहाम एमपि दं बिथांमोन ना एमपिआथ' नोङो बावला जोबनोसै नोङो हमनानै लादो नोङो नै दा रायजो सभानि एमपिआबो जोबनोसै एमपिआबोथ' नों बोसोरै आरो बोसोरनि उनाव जोबनोसै दा बे एलायन्सआ थानो हागौ खिन्थु नोङो जेराव एमएलएबो गैला बिटिसिआवबो सरकार गैया बे हिसाबै माने मा होननांगौ बेखौ लाबाबो माने लारायथाय होनाय जाया होमबा बिदि हिसाबै लासिनो खोमा थारमाने नोंथाङा इउपिपिएलनि बिजाथि फेरेंगा बे फेरेंगाखौथ' मैखोम भटआव फेजेनदों दा फेरेंगा बुंबाय थादोंमोन जे बा इउपिपिएलनि बिथाङा बुंबाय थादोंमोन जे बिथांमोना बैसागोखौनो आरो जाबावगोन देरहानाय दिनैनि दिनाव देरहानानै जाबावगोन होनदोंमोन नाथाय नोंथाङा बिथांखौ फेजेनदों दा नोंथाङा बे जेननाय पार्टि एबा इउपिपिएलआ दा 0 मोनबाय नोंथाङा बुंखाबाय अबयसे जे दा बिथांमोनाथ' 0 जाबाय बिपिएफआव माने बिटिसिआवबो बिथांमोना सरकार गैला आसामावथ' 0 जाबाय दा बे आरो एमपि जाय दङ बिथांमोनाबो जोबनोसै माने माबाया बिथांमोननि आयुआ दा बे हिसाबै बिथांमोननि रला थानाय नंला होननो मोनो नाथाय नोंथांमोना एनडिए हिसाबैहाय इउपिपिएलखौ लाफानानैनो सरकार सालायबाय थागोन नामा ना जोंहाथ' जों बिदि नङा जों बिजेपिजों दङ अर्थात एनडिएजों दङ इउपिपिएलआ बेयाव दं गैया जोंहा बेखौ बुंनो खोथा गैया खिन्थु जों दङ आरो बिदि होननानै जों इउपिपिएल थानायखाय जों थानांगौ बे नङा इउपिपिएल थानाया साबसिन खोथासै खिन्थु जों बिपिएफ हिसाबै जिहेतु दा एनडिए हिसाबै दं आरो बे स्पिरिटजों जों मावलांगोन जोबथारनाय मिथिनो लुबैनाय बे जाहैबाय जे नोंथाङा हाग्रा बिफाननि इएम जानानै दङ आरो दा एमएलए जाबाय नोंथाङा जिहेतु नजिर दङ जे बड'लेण्डआव
आगु समनि बिटिआर सरकाराव माने इउपिपिएलनि जिनिखि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा डेपुटि चिफबो जादोंमोन बड'लेण्डनि बिटिआरनि आरो एमएलएबो जादोंमोन दा नोंथाङा हाग्रामा महिलारिया जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ सालायबावदो होननानै इएमखौ दोनफिनबावबाय नोंथाङाथ' लागोन बे साननि खोथा जाहैबाय खिन्थु आं मिथिनायाव जोङो डाबल लायाब्ला मोजां नङा खारन मानसिया एंगेज जायो मोजां जायो आरोखि माने आं सानो आरोखि माने जों फरेस्टआव दंमोन आरो आं फरेस्टखौ मोनफिननांगौ बेथ' खोथा नङा दा खोथा जाहैदों मा जोंखौ जिहेतु दिसपुराव हरबाय दिसपुरनिफ्राय जोंहा लाबोनांगौ जोंहा दंसै आरोखि आरो खोथाया जाहैदों मा जों बिटिसिखौ मजबुत बानायनांगौ एक नाम्बाराव जोंनि मन्त्रि मोननाया सेकेन्डनि खोथा एक नाम्बार जाहैदों जोङो बिटिसिखौ जोङो बोरै मजबुत खालामनो हायो सिक्स सिडुलनिखि जि दङ भारत संबिधाननि 6थि सिडुलाव जोंनो जिहेतु होदों जोंहा माने 39 जोंनो डिपार्टमेन्ट होदों बे डिपार्टमेन्टआ जाहैते पूर्णांग भाबै बेखौ जों जाहाथे सालायनो हायो जोंनि जेनाखि क्षमता सिक्स सिडुलाव जिखौ होदों भारत संबिधानाव जेखौ हमदों बे गतिके माने ओरैबायदि जोङो सिक्स सिडुलाव जोंहा दङ जों बेनि थाखाय जों एसे गोग्गो जायो जे बेवहाय लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ एन्ड एडमिनिस्ट्रेटिभ होननाय पावार जाय जिनिसा स्टेट फुल प्रेजेन्ट स्टेटआवसो थायो नैबेखौ जाहाथे जोङो आरो साबसिन खालामनो हायो दिसपुराव सरकारजों थानानै बा बांसिन जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जाहाथे थाखाखौ लाबोनानै बिटिसिखौ जों सालायनो हायो अर्थात राफोद खालामनो हायो नैबेसो जोंना एक नाम्बार सिन्थाया नोंथाङा सिडली चिरांनि एमएलए जाबाय सिडली चिरांनि मुल माने समस्या मा सिडली हिसाबैथ' सिडली समस्या हिसाबै दङ गोबां जोंहा समस्या दङ बेनि गेजेराव बेनि माने दै खुरखानायबो थाबाय दङ ओमफ्राय आबादारिनिबो माथो खेथि फोथाराव दै होनायनि बेबो थाबाय आरो शिक्षानि खोथाथ' थाखाथारबाय ओमफ्राय जोंहा माबे मा होनो हेल्थनि खोथाबो थाबाय दा बेफोरनो जोंहा मेजरथार माने सिडली बा बिटिसि हिसाबै आं सानदों एबार बेखौ जुदि जों एलायन्स जागोन बेफोरखौ आङो माने आसाम सरकारखौ रिकुवेस्ट खालामनानै अनुरद खालामनानै बिटिसिआबोथ' मावखागोन जाहाथे जोङो आरो माने एसे बांदेर होनाय बा बांदेरनाय खामानि मावनो हायो सिडली हिसाबै जोबोद थुलुंगाखांनायनि बाथ्रा जे पानिराम ब्रह्म बिथाङा दिनै एमएलए जाबाय एमएलए बिथाङा गिबिसिन फोसावजाजेननाय एमएलए पानिराम ब्रह्म सिडली चिरांनिफ्राय देरहासार जादों आरो सिडली चिरांनि रोजा रोजा सुबुंफोरा बायजोआवहाय नेगासिनो बिथांखौ बरायनो थाखाय आर'नाइ गानहोनो थाखाय बेन्ड पार्टि दामबाय थादों बम गावफुंबाय रंजादों जोबोद खुसि बयनिबो गोसोआव आरो दिनै बिथांखौ जोङो आरो गोबांथार सावरायनानैहाय समाय थांहोनो लुबैयाखै जों बिथांखौ उनाव लोगो मोनबाय थागोन दा समाव बिथांनिसिम जोङो गोजोननाय होबाय बिथांनो खुलुमनाय होनानै दिनै हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय